प्रमोद बर' बोले गारिखौ प्रमोद बर' बोले गारिखौ थिप मोनसेजोंथ' नोङो खननै बोनो मोना ना बेहा लस जायोना जोंहा प्रमोद बर' बोले गारिखौ সাংঘাতিক কৰি ফেলব হে তেখেতেতো আৰু বিজনেছ নকৰে CM ML10 C 901 सालाना बेयो मा अरिजिनेल खैथिब बोखो बिसोरो दिनै बे गारि मोनसे सालाजोंनो हा मानो बोदों नोंसोर बिदि जायाना थिप मोनसेजोंथ' नोङो खननै बोनो मोना ना बेहा लस जायोना जोंहा थेवब्रा नोंसोर बिदि थिप मोनसेजों खननै खननै सालान बोयोबा जों बोरै जानांगौ जाखो आरो मालाबा बोबावगोना बोबावला बोला